Annual Youth Conference, Diocese Youth Fellowship, Diocese of Eastern Himalaya CNI. Hello लोगोफोर खुलुमबाय दिनैनिफ्राय 6 तारिख फेब्रुवारि 2022 मायथाइ आरोखि दिनै 6 तारिखनिफ्राय 8 तारिखसिम जोंनि महाकालगुरि मिशन हाई स्कुलावहाय महाकालगुरि CNI चार्चनि युथ कनफारेन्स जागासिनो दङ। बेयाव नोंथांमोन देखायगोन दिनैहाय 6 तारिख दिनैनि आलासि नाजावनायफोरखौ नोंथांमोन देखायगोन। नोंथांमोन नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर प्रग्रामाबो जानाय नै महाकालगुरि मिशन हाई स्कुलावहाय Annual Youth Conference, Diocese Youth Fellowship, Diocese of Eastern Himalaya CNI.